मेगन थाइनैखौ गसाया खाना खालामनानै दोनदोंब्लाबो आं होनाय गिफ्टखौ लायासै नोङो नायगोन आं नोंखौ सुदेम सानसे दायना दानि जुगावबो नोंसोर दायनाखौ फोथायो बिदिब्ला बे गामिनि मानसिफोरा गासिबो खाना जोब सिरिसा मोसौ आइ लाभ इउ सुदेम आइ लाभ इउ नोंखौ लानानै सिमां सुजुबाय गोजोन रायजो जानो नोंखौ जुलि लानानैनो थैस' थांस' अरायनि बेलथाय बेलथाय नोंखौनो सिमां सुजुनानै अ सना नोंजोंनो सिमां सुजुनानै आफा आं बे न'निफ्राय फरायसालियाव थांनांगौब्ला गंसे हेभि बाइक नांगोन नोंनो बाइक होयोब्लाथ' आं नोंखौ बै सोरगोआव थांथों होननानै सार्टिफिकेट बायना होनायसो जागोन माथो जाहैदोनि नङाब्ला जोंहा जेबो राहा गैला आंबो जौ लोङै लोङै राननानै नोंसोरजों लोगोसे थांफानोसै बिमा बेवाइफोर जिं सिखि सिखि जिं जिं सुदेम अनजालु किडनी ओरैनो बे खर'आ खामानि होखायाखै आरो नोंसोर दिस्टार्ब